खुलुमबाय आं राजीव बसुमतारी आरो नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों बीटीसी सरकारनि मोनसे बिग ब्रेकिं आपडेट आरो बेनो जाहैबाय मोसौ बाजारनि थाखाय बीटीसी सरकारनि गोदान थांखि माखासे मानि गोदान थांखि लादों बीटीसीआव दाब दाब हाथाय बाजार जानायखौ लानानै बे समाव बीटीसी सरकारनिफ्राय गोबां मानि थांखि लादों आरो बे थांखिनि गेजेराव मख'जाथावसिन थांखियानो जाबाय मोसौ बाजारनि थाखाय बीटीसी सरकारनि गोदान थांखि आरो बे थांखिया मा बे थांखियानो जाहैबाय बीटीसीनि दाब दाब बाजाराव गोदान केटेल मार्केट एबा गोदान मोसौ बोरमानि बाजार गायसनगोन आरो बन्द जानानै थानाय जा मोसौ बाजार एबा केटेल मार्केटफोरखौ खुलिफिननानै फिन आरोबाव खुलिफिननानै होगोन होननानै बे समाव बीटीसीनि मावफुं सोद्रोमा महेश्वर बसुमतारी बिथाङा इसिमेल बीटीसीनि जा बीटीसी सेक्रेटारिएटआव इसिमेल जिरायखांनानै बेबायदि थांखि लानाय जायो होननानै महेश्वर बसुमतारी बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखा फोरमायो बे समाव फिन फोरमायबावोदि बीटीसीनि माखासे मानि ओनसोलाव एबा माखासे मानि हाथाय बाजाराव गोदानै खुलिगोन केटेल मार्केट एबा मोसौ बोरमानि बाजार आरो बन्द जानानै थानाय जा केटेल मार्केटफोर बेफोरखौ फिन आरोबाव खुलिफिनगोन एबा उदां खालामना होफिनगोन होननानै बे समाव बीटीसीनि मावफुं सोद्रोमा महेश्वर बसुमतारी बिथाङा रोखा खालामना होयो। সকলোকে ধন্যবাদ জনাইছোঁ আমাৰ বিভিন্ন চেনেলৰ সাংবাদিক বন্ধুসকল আৰু আজি গুৰুত্বপূৰ্ণ আমাৰ ইসি মিটিং আছিল কেবিনেট বৈঠক আছিল ইয়াত আমি কেইবাটাও বিষয়ত আলোচনা কৰিছোঁ এতিয়া আমি তাৰে ভিতৰত আমি সিদ্ধান্ত লৈছোঁ बीटीसीৰ ভিতৰত মাৰ্কেটছ এণ্ড ফেয়াৰ বিভাগত আমি নতুনকৈ কেইবাটাও কেটেল মাৰ্কেট স্থাপন কৰিম আৰু বন্ধ হৈ থকা যিখিনি কেটেল মাৰ্কেট আছিল সেইবিলাকক খোলাৰ কাৰণে ইতিমধ্যে আমি আজিৰ কেবিনেট বৈঠকে সিদ্ধান্ত ল'লে।